दिनै दतमानि गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ मानिक कुमार ब्रह्मनि जिउ आरो बिथांनि समाजाव होलांनाय बिहोमा बेनि सायाव मोनसे मेमरियेल लेक्चार जोङो खुंदों आरो बे हाबाफारियाव CIT क'क्राझारनि प्रफेसर डक्टर बिहुं ब्रह्म बिथाङा फुंखा सुबुं महरै बाहागो लाफैदों गावनि पेपारखौ बिथाङा प्रेजेन्टेसन होदों जोंनि दिनैनि बे सेमिनार खुंनायनि गुबै थांखियानो जाहैबाय रुंसारि मानिक कुमार ब्रह्मनि फिल'सफि बेखौ जों फोथांनानै लाखिनांगौ बिथाङा सासे ACS अफिसारमोन नाथाय बिथाङा साख्रिखौ गारनानै समाजनि थाखाय खामानि मावनो बिथाङा ओंखारबोदों गथ'फोरनो क्वालिटि एडुकेसन होनो बिथाङा ओंखारबोदों आरो जोङो बुंनांगोन बिथाङा बड' मिडियाम स्कुलनि सासे पायनियार 1994 मायथाइनि 21 मेआव बिथाङा दतमायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमि स्कुल गायसनदों आरो बे फरायसालिया सेल्फ फाइनान्स स्कुल आरो बियो पियरलि बड' मिडियाम स्कुल दा बिथांनि सेन्टिमेन्टआ बर' राव हारिमु थुनलाइनि फारसे दङमोन गोथौमोन आरो क्वालिटि एडुकेसननि फारसे बिथाङा गोसो होथाबनानै खामानि मावोमोन रुंसारि मानिक कुमार ब्रह्म बिथाङा गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि लाइफ मेम्बार आरो जोंनि ट्रास्टआ जोङो गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमि बर्ड जों दादों आरो बिथाङानो सासे फाउन्डार सेक्रेटारिमोन मानिक कुमार ब्रह्मआ लोगोसे दतमायाव गायसननाय बे गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमि स्कुलनि फाउन्डार प्रिन्सिपालमोन आरो गसाइगाव दतमा हायार सेकेन्डारिनि भाइस प्रिन्सिपाल बिथाङा बिथांनि मावलांनाया जों बयखौबो थुलुंगा होयो उननि समफ्राव जोङो मानिक कुमार ब्रह्मनि फिल'सफिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जों खामानि मावलांगोन दिनैनि बे सेमिनाराव फुंखा सुबुङा जाय पेपारखौ प्रेजेन्टेसन होबाय बेखौ जों आर्काइभ खालामगोन आरो जोङो सिन्था खालामदों मानिक कुमार ब्रह्मनि मुङाव जोङो मोनसे बान्थाखौ जोङो जागायनो हायो नामा होननानै जों सिन्था खालामदों बेयाव उथ्रिसार जानो थाखाय जोंनो रायजोफोरनि मदद नांगोन बयनिबो जोंनो अननाय नांगोन जोबनायाव आङो बुंगोन रुंसारि मानिक कुमार ब्रह्मआ सासे सेल्फलेस दैदेनगिरिमोन बिथाङा समाजनि थाखायल' सानोमोन आरो समाज सिबिनाय इसोर सिबिनाय ससाइटि सार्भिस टु ससाइटि इज सार्भिस टु गड बेबायदि सान्थौखौ बिथाङा गोसोआव लानानै खामानि मावबोदों बिथाङा अबथिरा रुंसारि जादों 7 जुलाइ 2016 मायथाइयाव आरो बिथांनि अबथिरा रुंसारि जानाया जों बयनिबो थाखाय जोबोरै खहा जादों बिथाङा जोंनि सासे मेलेमजिबिमोन बेखिनिखौ बुंबाय गोजोन्थों दिनै बेयो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बानजायनायाव सोरगोआरि मानिक कुमार ब्रह्म सार बिथांखौ लानानै मोनसे गोसोखां मोनसे बिबुंथि बेनि हाबाफारि जादों बिथांनि जिउ जारिमिन आरो बिथांनि समाजाव होलांनाय बिहोमा बेखौ लानानै मोनसे सावरायमेल जादों दा बेवहाय जोङो मिन्थिगौ मानिक कुमार ब्रह्म सारा सासे लेखा गोरों सुबुंमोन BSc टिचार सानसे समाव APSc साख्रि गारनानै बिथाङा समाजाव सासे फोरोंगिरि जानानै समाज कन्ट्रिबिउसन होननानै फैनाय मानसि आरो जों बिथांनिनो छात्र बिथांनिनो सोलोंसा दा दिनै बिथाङा ब्रह्म धोरोमनि सासे सिबियारि जानायजों लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ मोजां मोनग्रा उनसंग्रा सासे सुबुं जानानै दिनै दतमायाव बेवहाय मोनसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमि बेखौ गायसनग्रा सासे बिथाङानो सिगां सुबुंमोन थांनानै थासान्दियाव बिथाङा दतमा हायार सेकेन्डारिनि फोरोंगिरि जादों BSc टिचार आरो बे आश्रमाव बे बर' मिडियाम मोनसे एकाडेमिखौ बियो साक्सेसफुलि बिथाङा दैदेनबाय थादोंमोन गावनि थांनानै थासान्दि समाव जोंनि नोजोराव बिथाङा सासे जोबोद डिसिप्लिन जोबोद पांक्चुवेल जोबोद कमिटेड सासे बोल्ड एबा गोख्रों दैदेनगिरिमोन आरो समाजाव बिथांनि होलांनाय बिहोमाया नैबे दतमा ओनसोलाव बिराद गिदिर मोनसे बिहोमा बिथाङा होलांबाय आरो बे ओनसोलनि फरायसुला फरायसुलि गार्जेन्स बिथांमोनहा बे फरायसालिनि गेजेरजोंनो गोबां रोखोमै दिनै गोजौ सोलोंथाइ लानो हाबाय मोजां मोजां साख्रि मावहैबाय दा बे गासैबो बिथिंखौ जोङो नोजोर होनानै बे हाबाफारिखौ दिनै लानाय जादों
दिनैनि दिनाव जोङो फरायसाफोरनि खोथा बुंनो थाङोब्ला इयुन जेनेरेसननि खोथा नङा होमबा दा जों गोग्गो समाज गोग्गो जेनेरेसन दानांगौब्ला जोंनि बे फरायसा बा इयुन जेनेरेसनखौनो जों गोग्गो खालामनांगौ दा बे बिथिङावनो फंसे बाथ्राखौ जों बुंबाय थादों जे वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसना बुंनाय बाथ्रा जे फिजिकेलि मेन्टेलि ससियेलि स्पिरिचुवेलि जों मोनब्रै एलिमेन्टजों जों फिट जानांगौ होमब्लासो जों समाजाव माने गोख्रों सुबुं जानो हायो दा बेवहायनो बे बाथ्राखौ जों दिनै बुंदों जे फरायसाफ्रा देहायारि गोसो मेलेमारि समाजारि बा धोरोमारि भाबै जों माब्रै फिट जानो हायो दिनै बे फरायसालियाव मानिक कुमार ब्रह्म सारा बे मोनब्रैबो एलिमेन्ट्सखौ गुरुत्त' होनानै बे फरायसालिखौ गायसनदों आरो जायनि थाखाय बे फरायसालिनि फरायसाफ्रा गोबां बिथिङावनो मोजां जागासिनो दं बेखौ जों नुगासिनो दं आरो समाजाव बिदिनो जायोब्ला जोंनि समाजा मोनसे गोजोर एबा गोग्गोम जागोन होननानै आं मिजिंथियो गोजोन्थों